आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता एरियानि दिउरिगाव एलपि स्कुलाव दंफैयो आं दायो। दा बेयाव गोबां जायगायाव जानाय बायदिनो दिनै बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला माइरङा एसे रबारनि सिस्टेम एसे गाज्रि सफैदों होननानै जों खोनानो मोन्दों। बेखायनो माबायदि गाज्रि सफैदों दा बिथांमोननि गाहाय फोरोंगिरिनिसिम जों थांगोन आरो बिथांमोननि ओंखाम संग्रा माखासेनियावबो जों सोंनानै जों मिथिगोन। नोंथांमोना फारि फारि नुलांबाय थागोन। दा गाहाय फोरोंगिरिनिसिम आं थांनो सानदों। दा नोंथांमोननि स्कुलाव जे माइरं गाज्रि सफैदों होनना बुंदों, दा बियो नंगौना नङा, माबायदि जादों? गोजोननाय थाबाय। दिउरिगाव गुदि फरायसालियाव गामाखालि बेबायदि माइरं सफैयाखैमोन। दा गथ'फोरनि जाहोनायनि आदार माइरङा दिनै बे साननैसो लायनायाव जोंहा माइरं रबारनि बादि सफैदों, भेजाल माइरं सफैदों। दा बे माइरंखौ जों संनो हायाखै। दा बे माइरंखौ सङोब्ला गथ'फ्रा इयुनाव माबाफोर जागोन नामा बेखौ लानानै रायजो राजाया बादा होदों। बेनिखायनो आं दिनै ओंखामखौ संथ'नाय जायाखै। दा बेखौ सोर साप्लाय होदों नोंथांमोना मिथियो नामा? बेखौथ' जोंहा हबाया होदों। लालफुल हबाय अफिसनिफ्राय जों लायदों। दा होमबा गभमेन्टखौ सरकारखौ माबाफोर खावलायगोन नामा नोंथांमोना? सरकारखौ खावलायनो सानदों जे माइरङा गथ'फोरनि जानाय माइरङा जाहाथे बेबादि भेजाल माइरङा दा सफैदों, मोजां माइरंखौ हरदों, जाहाथे गथ'फ्रा जाहाथे रावबो अनिस्थ' जाया। दिनैसो फार्स्ट ना सिगाङाव जाफेरदों? दिनैसो फार्स्ट। सिगाङाव जोंनि स्कुलाव दिनैसो फार्स्ट माने बेबादि भेजाल माइरं सफैयाखैमोन। दा बिथाङा फोरमायदों गभमेन्टखौबो खावलायदों आरो साप्लाय हरग्राखौबो बिथाङा खावलायदों। आरो दा आं ओंखाम संग्राफोरनियाव सोंनो थांदों। दा ओंखाम बे माइरङा नोंथांमोना सालिदोंना? जों सालिनानैसो संखायो। जों उन्दै उन्दै गथ'फोरनो नालाय, जोङो मोजां खालामनानै सङाबा जों संखायाबो। जों नुजादों, सालिनायावहा नुबाय नालाय। सोमदोंबो, ओमफ्राय गुरै जादों आरो सोमनाया रबारनि बायदि। ओमफ्राय सिंनिया माबा गोरा जादों आरो। ओमफ्राय दा जोंथ' बे गथ'फोरनो जाहोनो हाया। जोंहा उन्दै उन्दै गथ'फोर दङ। उनावहा जोंहा बिराद बेराम आजार जाहैबा जोङो खस्थ' मोनगोन। जों रायजो राजाफ्रा गाव फिसाफोरखौबोथ' जाहोनो हाखाया, गावबागाव फिसाखौ। ओंखायनो दा जोंनि थाखायबा बादा होनाया मोजां आरो बेखौ बन्द' खालामनांगौ। जोंनि गथ'फोरनो जों जाहोआ, साप्लाय खालामथों। सरकारा जुदि गथ'फोरखौ मोजां खायद' जाहोनो ओंखाम संनो होदोबा मोजां रेसन हरनांगौ। सरकारा मोजां माबा नायहरनांगौ आरो। दा जों ओंखाम संग्रायाथ' जों सालियाबानो संखाया। जों सालिनायावहा नुजादों माने बे माइरङा दैयाव होबोला मुरिबायदि गोजावो आरो जोंनि लकेल माइरंखौ होबोला दैया गोदोयो। बेनिखायनो जोङो आसरित मोनबाय बे माइरंखौ, बे माइरं नङा होननानैहा। बेयावहा जों दोनथ'नाय जाबाय आरो बे माइरंखौ जों सङासै। दा बिथांमोना बुंबाय सरकारा जाहाथे स्ट्रिक्टै जा माइरं गाज्रि हरनाय साप्लाय बिथांमोनखौ स्ट्रिक्टै नायनो थाखाय बिथांमोना खावलायदों। दा जोङो माइरंफोरखौ नोंथांमोना नुगोन, दिन्थिलांनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।